खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बरायनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 9 फागुन दान 1431 एबा 22 फेब्रुआरि 2025 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। गिबियावनो दङ मेष राशि। आथिखालाव आयआ बाङाइ जागोन आरो खरसाया गोबां जागोन। नोंथाङा हरखाबै इलेक्ट्रनिक बेसादफोराव खर्सा खालामनांनो हागौ। दिनै बिजिरसालिनि केसफोराव हेंथा जानो हागौ। नखराव गोरोबलायै जानो हागौ। जुदि बेबादि जायोब्ला नोंथाङा दुखु मोननो हागौ। नखरारि जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखाय गावनि जिउ लोगोरिनिफ्राय मदद ला। मोजां सावस्रि लाखिनो थाखाय नेम बायदियै पुष्टिगोनां आदार जाबाय था। दिनै नोंथाङा जाय खामानिखौ मावगासिनो दं बेनि सायाव मोनसे मोजां नोजोरथि लाखि। बिदि खालामोब्ला नोंथांनि नाजानायाव जाफुंसार जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबा जादों चन्दननि गाब। वृषभ राशि। नोंथाङा जिउ राहायारि महरै दावगागोन। नोंथाङा नोंथांनि मावनायफोरनि थाखाय खामानि मावथायाव बाख्नायजाथाव जानो हागौ। नोंथांनि गेजेराव माखासेया मोनसे गोदान सोमोन्दो एबा बाहागोदारियाव हाबनो हागौ। बादायगिरिफोरा नोंथांखौ खहा खालामनो हानाय नङा। दिदोम आयआ नोंखौ साबसिन मासिनि थाखाय थुलुंगा होबाय थागोन। हाजों सोमोन्दो गोनां गोरोबथाया जोबथा जानो हागौ। जुदि नोंथाङा हाबा जानो हानाय बैसोनि अब्ला जुलिनि थांखि लानो हागौ। नखरारि जिउआ मोजां जागोन आरो गथ'फोरा सोलोंथाइ बिथिङाव मोजां दिन्थिफुंगोन। सावस्रिनि फारसे गोसो होनांगौनि गोनांथि दं, मानोना नोंथाङा फिसा-फिसौ बेरामफोरजों मोगा-मोगि जानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबा जादों गोथां गाब। मिथुन राशि। आथिखालाव नेमखान्थि गैयैफोरा सावस्रियाव गाज्रि गोहोम खोख्लैनो हागौ। सासे लोगोरिनि गोदै आखुआ नोंथांनि सानखौ गोजोंसिन खालामनो हागौ। राङारि आयदाफोराव एसे सांग्रां जानाया गोनां। मोजां मोननाया खाथिनि थाखाय जौगानो हागौ। नोंथाङा बिजिरसालिनि बिजिरनायजों मोगा-मोगि जानांनो हागौ। गथ'फोरजों सोमोन्दो थानाय जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखाय एसे सम थि खालाम। बाहागोआरि फालांगियाव हाबनायनिफ्राय गोजानाव था। नोंथाङा सिगांनि नाजानायफोरनि बान्थाखौ मोननो हागौ। दिनै नोंथांनि लुबैनाया धोरोमारि सानथौनि फारसे जागोन। बिदा-फंबायफोरजों गोरोबलायै जानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबा जादों गोजा गाब। कर्क राशि। आथिखालाव साख्रियाव थानाय सुबुंफोरखौ गोजानाव बोस्लायनाय जानो हागौ। बेयो हरखाबै गोदान जेंनाफोर सोमजिहोनो हागौ। दिनै सावस्रिनि बागै सांग्रां दाजा। बांसिन दै लोंनाया नोंनि सावस्रिखौ मोजां लाखिगोन। दिनै खैफोद लानायनिफ्राय गोजानाव था। बिजिरसालिजों सोमोन्दो गोनां आयदाया नोंथांनि फारसे फैनो हागौ। जुदि नोंथाङा दिनै फालांगि जागायनो सानथांखि लादों, अब्ला नोंथांनि जिउ लोगोरिजों सुबुरुन लानो रोखा खालाम। समाजारि बिथिङाव मोनसे गोदान खान्थि आजावनायनिफ्राय नोंथाङा मुलाम्फा नुनो मोनगोन। दावबायनाया जोबोद मुलाम्फा गोनां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबा जादों गोसोम आरो गोजा गाब। सिंह राशि। गोदान सोमोन्दो आरो सुंजाबलायनाया फालांगिनि थाखाय मोनसे गोदान दिथा होनो हागौ। बेयो दिनैनि समनि दाबि दि नोंथाङा मोगथाङारि आयदाफोराव गोसो होनांगौ आरो बेबादि राहाफोराव नाजाव जाय नोंथांनो राङारि आयदाफोराव गोलाव समनि रैखाथि होनो हायो। नोंथाङा नोंथांनि थांखिफोरखौ नंगुबै बिबानफोरखौ नोजोर होनानै ओंथि बेखेवगोन। गोबां हाबाफारिफोरा जौगानो हागौ आरो दावबायनायाबो मुलाम्फा गोनां जागोन। गथ'फोर आरो आंगोफोरजों सम बारहोनाया सोमोन्दोखौ गोख्रों खालामगोन। नोंथाङा नोंथांनि सानथौफोर आरो सिमांफोरखौ गावनि जिउ लोगोरिजों रानलायगोन, जाय नोंथांनि रमान्टिक सोमोन्दोखौ गोथौ खालामगोन।
नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोसोम आरो गोमो गाब। कन्या राशि, दिनै गावनि गासैबो गोहोखौ सोदांनो नाजा आरो गुबुनफोरनिफ्राय साबसिन जानो नाजा। मिथिनो मोनै जाहोनफोरनि थाखाय दिनै नोंथांनि गोसोआ जेंनायाव गोग्लैगोन। न'आव बेखौ थि खालामनो नाजा दि नोंथांनि थाखाय रावबो दुखु मोना आरो नखरनि गोनांथि बायदियै गावखौ गोरोबहो। मोन्नाय राङा नोंथांनि मिजिंथिनायखौ आबुं खालामनाय नङा। नोंथाङा खुरमा बाहागिफोरनिफ्राय मदद मोनगोन आरो गोसोआरि बजानिफ्राय उदां जागोन। नोंथांनि सुंज्लायनाय आरो हाबा मावनो हानाय गोहोआ गोहोम गोनां फोरमान जागोन। जुदि नोंथाङा थि समाव गोसो होआब्ला नोंथांनि जिउ लोगोरिया रागा जोंनाय महर लानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला, खाफाल गोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफाल गोनां गाबा जादों हाथफ्ला गाब। तुला राशि, दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोनसे मोजां सान जानो हागौ। गासैबो थाबथानानै थानाय खामानिफोरा दिनै आबुं जागोन। नोंथाङा माखासे गोदान बिथांखिफोरनि गेजेरजों आयनि मोनसे मोजां फुंखा मोनगोन। मासि जौगानायनि खाबुफोर फैनो हागौ। दिनै सासे रोंग'थि गोनां सुबुंजों रायज्लायनाय समाव गावनि रावनि सायाव सामलाय। बे राशिनि फरायसाफोरा गोब्राब खामानि मावनांनो हागौ। जायखिजाया आयदायाव जेंनाफोरा दिनै सुस्रांजागोन। नोंथाङा नोंथांनि बिदा-फंबायफोरनिफ्राय आबुं हेफाजाब मोनगोन। खाफालआ नोंनि फारसे। समाजारि थामान आरो मान-सन्मानआ बांगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों साहा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोथां गाब। वृश्चिक राशि, जेथो गोनां जेंनाफोरनि सुस्रांनाय मोनगोन। जिउ राहायारि महरै दिनैनि साना मोजां जागोन। साख्रि गोनांफोरा माबा मोनसे मोजां खौरां मोननो हागौ। नोंथाङा नोंथांनि सानस्रिफोरखौ गुबुननि सिगाङाव मोजाङै दिन्थिनो हागोन। जायफोरा आनजाद एबा बादायलायनायनि गेजेरजों साख्रि नागिरो एबा गावसोरनि फालांगि जागायनो लुबैयो, बिसोर गावसोरनि नाजानायाव जाफुंसार मोनगोन। फालांगि फेहेरनायनि बिथांखिफोर थानो हागौ। नोंथाङा नोंथांनि बावसोमनाय आरो गोब्राब नाजानायजों गुबुनफोरनिफ्राय सिगांसिन थागोन। नखरारि जिउआ गोरोबलायनाय जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों साहा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफाल गोनां गाबा जादों गुफुर गाब। धनु राशि, दिनै न'आव गोजोन थासारि सोमजिगोन। सानफ्रोमबोनि हाबाफोराव माखासे हेंथा सोमजिगोन। फरायसाफोरा मोजाङै दिन्थिफुंगोन। गोजौ बिबानगिरिफोरजों नांलायनायनिफ्राय बारग'नो नाजा। सोंखारिनायनिफ्राय बारग'नो नाजा। सुथुरफोरा खहा खालामनो हागौ, बेनिखायनो सांग्रांथिनि गोनांथि दं। बांद्राय खर्सा खालामनाया गोसोआरि दुखु मोनहोगोन। सोमोन्दोआव गोरोबलायैखौ दिन्थिनो गिनाय दं। मोनसे गियान गोनां खान्थि आजावनाया नोंथांनि थाखाय मुलाम्फा गोनां जागोन। आलासिफोरा सौफैगोन। नोंथांनि साख्रियाव मासि जौगानायनि खाबुफोर फैनो हागौ। समाज आरो नखराव नोंथांनि बुद्धि आरो रोंग'थिखौ बाख्नायनाय जागोन। खाबुफोरा मोजां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोथां गाब। मकर राशि, दिनै नोंथाङा हरखाबै फालांगियारि आयदाफोराव मुलाम्फा जानो हागौ। नोंथांनि फोथायथिया दिनैनि सिगांनिख्रुइ गोख्रोंसिन जागोन। दिनै मावख'आव मोजां खामानिनि थाखाय नोंथाङा मासि जौगानो हागौ। जेबो गोनो गोथो गैयाजासे नोंथांनि बिबुंथिफोरखौ दिन्थि, जाय नोंथांनि थाखाय गोहोम गोनां जागोन। दिनै नोंथाङा गथ'फोर आरो नखरजों सम हगारनो हायो। बेलासियाव नोंथाङा नोंथांनि नखरजों सावथुन नायनो थांनो हागौ। रांखान्थियारि बिथिङा गोख्रों जागोन। गोसो हमथानाया खम जागोन। नखरारि जेंनाफोरा दुखुनि जाहोन जानो हागौ। नाङै खामानिफोराव समखौ ओरैनो गारनो नाङा। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला, खाफाल गोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफाल गोनां गाबा जादों खमला गाब। कुम्भ राशि,
नोंथांनि बांसिन सानथांखिफोरा दिनै जाफुंसार जानो हागौ। नोंथाङा नोंथांनि सानथांखिफोरखौ जाफुंसार खालामनायाव गोसो होगोन आरो नोंथाङा लोगोफोरनिफ्राय बांसिन मदद मोननो थाखाय नोंथांनि रायज्लायनायखौ दावगाहोगोन। फालांगियारिफोरा गावसोरनि गोब्राब साननायनि थाखाय बाख्नायनाय आरो सनमान आरजिगोन। रांखान्थियारि महरै नोंथाङा रैखाथि मोनगोन आरो सम्पथि एबा ट्रेन्समिशनाव रां थिसननो हागोन। बेयो गुसुं दावबायनाय आरो नखरारि बन्द'नि थाखाय मोनसे मोजां सम। नखरजों सम बारहोनाया आसा खालामनायनिख्रुइ बांसिन रंजाथाव जागोन। नोंथाङा समाजारि महरै सांग्रां जागोन। जुदि नोंथाङा हारसिं, अब्ला नोंथाङा हाबा जानायनि बाथ्रा साननो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबआ जादों पार्पल गाब। मीन राशि। दिनै नोंथांनि थाखाय आयनि गोदान फुंखा नुजाथिगोन। सानस्लाबै धोननि खाबुफोर सोमजिगोन। लोगोफोर आरो नोंनि पार्टनारनि मददआ लामाखौ गोरलै खालामगोन। मावख'नि नारसिननाया नोंनि सावस्रिखौ गोहोम खोख्लैनो हागौ। गोदान बिथांखिफोरनिफ्राय नोंथाङा मुलाम्फा मोनगोन। बायजोनि सुबुंफोरा नोंथांनि जुलियारि जिउआव जेंना सोमजिहोगोन। फालांगियारि हेंथाफोर सोमजिगोन। बादायगिरिफोरजों नांलाय-खमलाय जानायनि खाबु दं। नोंथांनि आंगोआ मा बुङो बेनि सायाव नोंथाङा जोबोद सांग्रां जागोन। गोसोआरि सोमोन्दोआ खाथिसिनाव फैगोन। फालांगियाव मोनसे गोदान बिथांखि बाहायनो हागौ। दावबायनाय समाव गावनि बेसादफोरखौ रैखाथियै दोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोमो गाब। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। नोंथांमोनहा बेबादिनो सानफ्रोमबोनि फानजामुथिखौ मिथिनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।